खुलुमबाय बेलासेनि गोजोन हामलायनाय जासिनायजों बाक्सा गेलबिजारनिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौराङाव नोंथांखौ बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं रमेन बरुवा। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ बाक्सायाव प्रमद बर'नि बिसायख'थियारि फोसावदिंनाय मेल। इउजि ब्रह्मआ देरहायोब्ला सा सानजा भारतनि जेंनाफोरखौ सुस्रांगोन बुंदों बाक्सा जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि कान्तिराम बर'आ। दमदमा गरामारायाव बिपिएफनि बिसायख'थियारि फोसावदिं मेल। क'क्राझार जिल्लानि गाम्बारि बिलोआव एबसुनि पाब्लिक मिटिंआ जोबनानै थांबाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय कालिपुखुरि गामियाव बिपिएफआ बिसायख'थियारि सांग्रांथि मेल खुंदों। बरपेटा जिल्ला माजगाव हाथाइसालिनि लांदां फोथाराव एआइइउडिएफ राजखान्थि हानजा आरो इउपिपिएलनि बिसायख'थिनि सुबुं गौमा गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै सांबादा गामियाव मेहेरगोनां हाबाफारि लादों। निकासि दख'रा बर' फरायसा आफादा 2019 मायथाइनि रंजालि बैसागो फालिदों। दमदमायाव हनुमान जयन्ती फालिदों। दुवारकुसि दख'रा एबसुनि गेवलां फोथाराव सानसेनि हाबाफारिजों दुवारकुसि दख'रा एबसुनि खुंफुंनाय रंजालि बैसागो फोरबो फालिथाया मोजाङै मोजां जोबलांबाय। बिश्वनाथ जिल्लानि 1 नं सानजा केर'नियाव रंजालि बैसागो फोरबो फालिथाय। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। दानिया फैदो आबुं रादाबाव। बाक्सायाव प्रमद बर'नि बिसायख'थियारि फोसावदिंनाय। 19 बोसोर खुंथायाव थानानैबो हाग्रामाया सुबुं सम्पद सोरजिनो हायैया दुखुनांथाव खोथा। एमपि नब सरनियाया 25 कौटि थाखाखौ बबेयाव बाहायखो बेनि जौगाखां खामानिखौ रायजा नुनो मोनासै। मैया थांनाय 19 एप्रिल खालाराव बाक्सानि बरिमाखायाव इउपिपिएलनि बिसायख'थियारि मेल एबसुनि आफादगिरि प्रमद बर'आ बाहागो लानानै बेबायदिहाय बुंथियो। समाजखौ खावनै खालामग्रा दाबि धमकि होग्रा नेता नाङा होनना प्रमद बर'आ बुंथियो। समाजखौ मोजाङै दैदेनलांनाय अननायजों खानो हानाय मोजां दैदेनगिरि जोंनो नांगौ होनना प्रमद बर'आ बुंथिबावो। बिथाङा आरो बुंबावो हाग्रामाया 19 बोसोर खुंथाया जोबनानै थांबाय, नाथाय दिनैबो जानो गैयिनि जेंनाया सुस्रांजायासै। बेवहाय जेबो इन्डास्ट्रि फसंनाय जायासै आरो दा बिसायख'थिनि मुङाव रोजा रोजा थाखा खरस खालामनानै रायजोनि सिगाङाव हेलिकप्टारजों बिसायख'थि फोसावदिंनो फैदों। आथिखालनि एमपि नब कुमार सरनियाखौ सोंखारिनानै बुङोदि रायजो राजाफोरा सोलायनायखौ लुबैनायनि सार्थआव नब कुमार सरनियाखौ एमपि खालामबाय, नाथाय जेबो खामानियाव फैयासै। एमपि महरै 5 बोसोराव 25 कौटि रांखौ बबेयाव खरस खालामखौ बेनि जेबो सिनायथि गैया होनना प्रमद बर'आ बिबुंथियाव बुंथियो। गावनि गारिनि सार्थआव हारियारिथि सोमजिखां होनानै गावनि न'आवनो बिदा फंबायनि गेजेराव दाङाबाजि सोमजिखां होनानै दा फिन खेबसेबाव एमपि गेलेनो फैदों होननानै प्रमद बर'आ गावनि बिबुंथियाव बुंथियो। बर' हारिनि गावनि हारिमु आरो थामोन्थाखौ फोथांना लाखिनायनि मोनसेल' लामायानो जाबाय बड'लेण्ड सोरजिनाय। बड'लेण्डनि अनगा सानसे बर' हारिया बे बुहुमनिफ्राय गोमोरलांगोन होनना बुंथियो प्रमद बर'आ। बेखायनो रायजो राजाफोरा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ दिन्थिना होलांनाय लामाखौ लानो खावलायो एबसुनि आफादगिरि प्रमद बर'आ। इउजि ब्रह्मआ देरहायोब्ला सा सानजा भारतनि जेंनाफोरखौ सुस्रांगोन बुंदों बाक्सा जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि कान्तिराम बर'आ। बाक्सा जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि कान्तिराम बर'आ बड'लेण्ड खौरांनि सिगाङाव बुंथियो दि इउपिपिएलनि बिजाथि इउजि ब्रह्मआ देरहासारोब्ला सा सानजा भारतनि जेंनाफोरखौ जेरै आल्फानि जेंना, एनडिएफबिनि जेंनाफोरखौ बोस्रांनो गोनां राहाफोर लागोन। दानि एमपि नब कुमार सरनिया आबेगारि खाबुखौ लानानै सायख'जादोंमोन, नाथाय खोथा होनाय बादि खामानि मावनो हायासै होननाबो आफादगिरि कान्तिराम बर'आ बुंथियो। दासिमहालागै इउपिपिएलनि बिजाथि उरखावगोरा ब्रह्मखौ गासैबो रायजो राजाफोरानो मदद होदों होननानै मिथिनो होदों। मख'जाथावदि क'क्राझारनि लकसभा बिसायख'थिया बर'फोरनि थाखाय जुनिया मासि। बे मासिया सोरनि आखायाव थांगोन फैगौ 23 एप्रिलनि इभिएम बाक्सुआसो रोखा खालामगोन। बिउर' रिपर्ट बड'लेण्ड खौरां। दमदमा घरामारायाव बिपिएफनि बिसायख'थियारि फोसावदिं मेल। थांनाय 19 एप्रिल खालाराव नलबारि घरामारायाव बिपिएफनि बिसायख'थियारि फोसावदिं मेला जानानै थाङो। बे मेलाव आगु एमसिएलए बनमालि बर'आ नुजाथिनानै मेलखौ दैदेनो। बे मेलावनो नुजाथियो 5 नं क'क्राझार लकसभा बियाबनि बिपिएफनि बिजाथि प्रमिला रानी ब्रह्मआ। प्रमिला रानी ब्रह्मआ गावनो बिबुंथियाव मोनद' हारिनि एसटि बिमुं होनायनि सोमोन्दै बेबायदि बिबुंथि होयो। गुबुन फारसेथि बरमानि एमएलए मनेश्वर बर'आ बुंथियोदि बांसिन जौगाखांथायनि थाखाय कंग्रेस हान्जाखौ नागारनानै बिपिएफ हान्जाखौ मदद खालामनो खावलायदों। रोजा रोजा सुबुंफोरा बाहागो लाफैनाय बे मेलाव बागानपारानि एमसिएलए मलिन्द्र बसुमतारियाबो नुजाथियो। सरनिया कसारिफोरनि मोसानाय दिन्थिफुंनायबो जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। क'क्राझार जिल्लानि गाम्बारि बिलोआव एबसुनि पाब्लिक मिटिंआ जोबनानै थांबाय। थांनाय 14 एप्रिल खालाराव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गाम्बारि बिल गामियाव एबसुनि बानजायनायाव पाब्लिक मिटिंआ जोबनानै थाङो। बे मेलाव बाहागो लाफैनो हादोंमोन उइमेन जास्टिस फरामनि आफादगिरि डक्टर अनजालि दैमारि आरो क'क्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि जनक उजिरा। बिथांमोना नुजाथिनानै बे मेलाव बिबुंथि लाखियो। डक्टर अनजालि दैमारि आथिखालनि थासारिखौ लानानै बेबायदि बिबुंथि लाखियो। क'क्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि जनक उजिरा सोलिबाय थानाय बिसायख'थियारि फोसावदिंनायजों लोब्बा लाखिनानै बिबुंथि लाखियो। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों क'क्राझारनिफ्राय दैथुन ब्रह्म बिथाङा।
क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय कालीपुखुरी गामियाव बिपिएफआ बिसायख'थियारि सांग्रांथि मेल खुंदों। मैया थांनाय 19 एप्रिल खालाराव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय कालीपुखुरी गामियाव बिपिएफआ बिसायख'थियारि फोसावदिं मेल खुङो। बे मेलाव बाहागो लानानै नुजाथियो बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया। बिथांजों लोगोसे बाहागो लाबावो एमपि बिश्वजित दैमारिया। मख'नो गोनांदि बे मेलाव नुजाथिनो हाया आसामनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सोनोवाल, हिमन्त बिश्व शर्मा आरो चन्दन ब्रह्म बिथांमोना। हाग्रामाया गावनि बिसायख'थियारि बिबुंथियाव 5 नं क'क्राझार बियाबनि बिजाथि प्रमिला रानी ब्रह्मनो भट होनानै देरहासार खालामनो खावलायदों। बिथाङा बुंबावोदि प्रमिला रानी ब्रह्मनि देरहासारनाया रोखा। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों क'क्राझारनिफ्राय कनक ब्रह्म बिथाङा। बरपेटा जिल्ला माजगाव हाथाइसालिनि लांदां फोथाराव एआइइउडिएफ राजखान्थि हानजा आरो इउपिपिएलनि बिसायख'थि सुबुं गौमाखौ मैया खुंनाय जायो। 5 नं क'क्राझार लकसभा बियाबनि इउपिपिएल हानजानि बिजाथि उरखाव गोरा ब्रह्म बिथांखौ देरहासार खालामनांगौ नोजोरजों एआइइउडिएफनि आफादगिरि मौलाना बदरुद्दिन आजमल बिथाङा बे सुबुं गौमायाव बाहागो लानानै इउजि ब्रह्म बिथांखौ देरहासार खालामनांगौ होननानै बुंथियो। रोजा रोजा सुबुंफोरा बाहागो लानानै सुबुं गौमाखौ मेहेरगोनां खालामदों होनना मिथिनो मोननाय जादों। आजमला गावनि बिबुंथियाव इउजि ब्रह्मनि देरहासार जानाया रोखा जाबाय होननानै गावनि बिबुंथियाव फोरमायनानै होयो। रुपहिनिफ्राय खौरांगिरि मनिल दैमारिनि रिपर्ट, बड'लेण्ड खौरां। गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै सांबारा गामियाव मेहेरगोनां हाबाफारि लादों। गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै गामियाव माखासे जौ लोंग्रा अगेन आखुनि सोद्रोमाफोरखौ जौ गारहोनाय जादों आरो होम जैग्य होनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। गामिनि गासै रायजो राजाखौ लानानै गामि दैदेनगिरि आफादगिरि रामजित नार्जारी नेहाथारि, राधा कुसुम ब्रह्म आरो बोसोनगिरि सहदेव नार्जारी, रन्देश्वर ब्रह्म बिथांमोना। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय टिपकाय दख'रानि बेन्दोंआव थानाय सांबादा गामिनिफ्राय दैमालु ब्रह्म बिथाङा। दुवारकुसि दख'रा एबसुनि गेवलां फोथाराव सानसेनि हाबाफारिजों दुवारकुसि दख'रा एबसुआ खुंफुनाय रंजालि बैसागो फोरबो फालिथाया मोजाङै मोजां जोबलांबाय। हारिमु मोनाबिलियाव मेथाइ खनगिरि महरै फुकन, रबिन बर्नाली आरो प्रियंका मोना फैनानै मिलौहाब गारांजों मेथाइ खनफैयो होनना मिथिनो मोननाय जादों। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों दुवारकुसिनिफ्राय सानसुमा बर' बिथाङा। बिश्वनाथ जिल्लानि 1 नं सानजा केरनियाव रंजालि बैसागो फोरबो फालिथाय खुंदों। थांनाय 18 एप्रिल खालाराव सानसेनि गाबगोनां हाबाफारिजों रंजालि बैसागो फोरबो फालिथायखौ खुंनाय जायो। बे फालिथायाव गोबां गुबुन गुबुन हाबाफारिबो दंफायोमोन। थालिर बिफाङाव गाखोनाय हाबाफारिया बेबायदिमोन। मेगन खानानै जोदो बुख्रुमनाय हाबाफारिया बेबायदि खुंजायो। शेयार सेदलायनाय हाबाफारिखौ बेबायदि खुंनाय जायो। दिरुं बोनाय हाबाफारिबो लानाय जायो बेबायदि। गामिनि गोबां रायजो राजाफोरा बाहागो लाफैनानै हाबाफारिखौ जाफुंसार जाहोयो होनना जोंनिसिम खौरां मोनफैदों। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों जोंसार नार्जारी बिथाङा। निकासि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा 2019 मायथाइनि रंजालि बैसागो फालिदों। निकासि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 19 एप्रिल खालाराव रंजालि बैसागु गोदान बोथोरखौ बरायनाय हारिमुआरि फिरफिला बिरहोनाय जायो आरो बेजों लोगोसे गिदिरा उन्दैखौ अननाय, उन्दैया गिदिरखौ खुलुमनाय हाबाफारिबो खुंनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों दनं दिहिरानिफ्राय सुर्य ब्रह्म बिथाङा। दमदमायाव हनुमान जयन्ती फालिदों। दमदमा हनुमान मन्दिरनि बानजायनायाव सानसेनि हाबाफारिजों हनुमान जयन्ती फालिनाय जायो। मैया थांनाय 19 एप्रिल खालाराव फुंनिफ्रायनो आइजोफोरनि नाम हमनाय जायो आरो बर' आइजोफोरनि जोहै आरज गाबनायबो जायो। बे फालिथायाव गुबुन गुबुन जायगानिफ्राय धोरोम सिबिसुला रायजो राजाफोरा नुजाफैनानै थुबुर ज' जाफैनाय नुनो मोननाय जादों। बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ फिन साबायखर जासिनानै दिनैनि रादाबखौ एसेबांनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।